खुलुमबाय रायजोफोर। आं मोनसे समबारु जौ फाग्लानि सल' बानायदों, बेखौनो आं खोन्थानो नागिरदों। आरो माने समबारु फाग्ला जौ फाग्लाया ओरैबायदि सामफ्रोमबो फेयो, सामफ्रोमबो फेयो, खुनु जानाय लोंनाय खुनु थिगां गैया आरोखि। ओरैबायदि सासेल' नायल' जाल' फिसाला दङ। बे फिसालाखौ स्कुलाव फोरोंनांगौ ना मानांगौ खुनु मोनथिला आरोखि। बियो जौ फेयो, खुनु दिन सानाव फैनो रोङा, हर थौनानै बिदिनो 8था 9था हरबासो फैनो रोङो आरोखि। समबारु माहाजोना जौ फाग्लाया। दाना फिसाला सानसेखालि मा जाबाय, गिलु बालु माने उन्दुनो हर थौबाय। हरावबो एखेबारे बिमा फिसाल' जायो, माने बाहेरायाव ओंखारनोनो गिबाय। ओरैबादि सा खन्थ्रा जादों, हराव दर खेवनानैनो ओंखारनो हाया आरो बेबायदि अबस्था जाबाय। बिमा फिसा उन्दुबाय आरो दानाथ' मा खालामबावनो, बिफायाथ' एखेबारे समबारु जौ फाग्लायाथ' फैयाखै। ओरै फिसालाया खिनो ओंखारबाय, फिसालाया गिलुब बालुब खिनो ओंखारबाय। बिमाखौ लेंबाय, आयै थौ आं खिनो ओंखारनो हामथारला, आयै खिनो ओंखारनो हामथारला, थौ आयै खिनि होनबाय। दाना बिमायाथ' गिबायना, एथ' हरनि सम दानखोमसि, बे दानखोमसि हराव ओंखारनोनो हाया, सा खन्थ्रा ख्राब ख्राब, जेरैबो सारखन्थ्रानि दावराव आरोखि। ओरैबो सारखन्थ्रा ओरैबो सारखन्थ्रा, मानसि हमग्रा बेबायदि दावराव आरोखि। दाना बिमायाबोथ' दर खेवनानै बाहेरायावनो बरनला आरो। ओरै फिसाला खिनो हाला, खिनोबो ओंखारबाय हासुनोबो ओंखारबाय। बिमाखौ लेंबाय, आयै थौदो आं खिनोसै, आयै खिनो आं ओंखारबाय, ओरै जाबाय। बिमाया दरखौनो खेवाखिसै गिनानै, ओरैबायदि माने ओंखारनो गिथावथाव मानसि हमग्रा फैदों होननानै। दाना बिमाया बुंबाय फिसालाखौ, बावनो खिदो बाबा, बावनो खिदो, बावनो खिदो दे, दर खेवला, बिराद मानसि हमग्रा फैदोंनो, माने दर खेवजाला, बावनो खिदो दे ओरै होननानै बिमाया मोनसे जि फिसा बना होबाय आरोखि। जि फिसा बना होबाय बिमाया। दाना बिमाया जि फिसा बना होबाय नालाय फिसालाया खिबाय आरो खिबाय। दाना खिखांनानैथ' फिसालाया थानो सुखुलाना, खिखौ हुगारनांगौ, सुनो लेंबाय आरोखि। आयै थौदो बाहेरायाव दैखराव सुहैदिनि आयै, आं खिखौ सुवाबा आं थानो हानाय नङा, खिबुखौ सुनांगोन जाबाय आरो। तखनाखि बिमाया मा खालामबाय, अह फिसाला माने बाहेरायाव ओंखारजाया, मानसि हमग्रा जादों दे, हनै बे स्लाइस दोनफैदों, गाबोन फुङाव जानो स्लाइसजोंनो खिबुखौ हुगारदिनि ओरै होननानै स्लाइसजोंनो बिमाया खिबुखौ हुगारना होबाय आरो। दाना स्लाइसजोंनो खिबुखौ हुगारना होबाय नालाय ओमफ्राय हासुनोबो ओंखारबाय। दाना हासुनो ओंखारनायाव मा खालामबाय, लथायाव हासु होबाय आरो बिमाया। लथायाव हासु होनानै स्लाइसखौ खिबुजों खिबुखौ सुनानै हुगारनानै बे स्लाइसखौ बेयावनो दोनफिनबाय आरो। दाना खिखांबाय नालाय फिसालायाबो उन्दुफिनबाय आरो, बिमाबो उन्दुबाय फिसालाबो उन्दुबाय। दाना एसे समावनो बिफाया जौ फेयै फेयै फैगौ आरोखि, होल्लां होथां फैगासिनो दं। दाना फैयै फैयै गाबज्रि फैबाय, बुरै आरो बुरै जाफैबाय। हाब नों गिलु बालु उन्दुबाय माथो, दरबो खेवनो हाला, ओंखामबो सङाखैदां, ओरैबायदि जाफैबाय। तखनाखि बेयो दरखौ खेवनानै हाबबाय, फोजाबाय, ओंखामबो गैया ओंख्रिबो गैया, सङाखै, बिमा फिसा गोदो गोदो उन्दुगासिनो दं। दाना गावबोथ' उखैना फैखानाय नालाय, जौ फेखानाय। दाना बै स्लाइसखौ नुबाय आरो, बे स्लाइसखौ नुनानैनो माथो स्लाइस दंलाय, बेखौ गाबोन फुङाव जानो थाखाय बायना दोनफैदों खोमा, बे स्लाइसखौ जानोसै आं दाना होननानै जाबाय आरोखि। बियो माथो मोनामोब्राबो सानबाय, माथो स्लाइसआ मोनामोबो ओरैबायदि सानबाय आरो। होमब्लाबो उखैनाय थेलाव जाबाय बियो, जाबाय। दाना दैबो गांबाय स्लाइस जानानै, स्लाइसखौ जानानै दै गांबाय नालाय बे एखेबारे। लथायाव हासुना दोननायखौनो दै नंना बेखौबो फुरा लोंजोब्बाय आरो बे लथानि दैखौबो लोंजोब्बाय। दाना स्लाइसखौबो जाबाय, बे हासुनाय दै लथाव हासुना दोननायखौबो लोंबाय आरो दाना मा खालामलायखो, बेखौ जायै लोङै उन्दुबाय बियो। जेब्ला उन्दुयो अखाबो नायबाय, दाउबो गेसेरबाय आरो दाउआ गेसेरबाय नालाय हिनजावा सिखारबाय आरो, हाब माथो सोरांबायलाय, होमब्लाथ' आंहा माइ सौनांगौ, खामानि मावनांगौ, सिथ्लाबो सिबनांगौ, होमबालाय आंहा मावनांसिगौ ओरै होननानै सिखारबाय आरो। दाना जौ फाग्लाखौ फोजाबाय, जौ फाग्लाखौ फोजाबाय, सिखारद' आरो सिखारद' सिखारद' जाबाय आरोखि। दाना जौ फाग्लाया सिखारबाय, हाब बबे समाव फैखो नोङो हराव, बबे हर समाव फैनानै उन्दुफैखो नोङो, एसेबां मानसि हमग्रा सारखन्था जादों, बे समाव बोरै फैखो नोङो ओरै होनबाय आरो। हाब आं हरावनो फेना फैदों, ओंखामबो उखैनाया थानो हालामोन आङो, बे स्लाइस मोननानै स्लाइसखौ जाबाय आङो, आरो लथायाव दै मोननानै बे दैखौबो लोंबाय आङो आरोखि होनबाय बियो। दाना लथायाव दै लोंबाय होनबाय नालाय, हाब नोंथ' बिराद भुल खालामबाय, नों बिराद भुल खालामबाय, बे स्लाइसखौ आं हराव दर खेवनो गिनानै फिसाला खिनायखायसो बे स्लाइसजों खिबु हुगारना दोनदोंमोन, ओमफ्राय बे लथानि दैखौ आं दर खेवालासेनो न'आवनो हासु दोननानै लथायाव हासु होदोंमोन, होमब्ला बे लथानि दैखौ लोंबाय आरो नोङो स्लाइसखौबो जाबाय, थि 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 जाबाय आरो। हाब बिदिसो, होमब्लाथ' आङो माने खिबु हुगारनाय स्लाइसखौसो जाफ्लांबाय आरो हासुना दोननाय लथानि दैखौबो लोंफ्लांबाय। नायदो जौ फेयोब्ला मा जायो, जौजों जेबो सिनाया, आंथ' बिदि जाबाय बिदिब्ला जाबाय आरोखि। दाना बुंबाय आरोखि हिनजावखौ, आच्चा बुरि आंथ' बाजार खालामहैनोसै, आं आस्थाम फानो, बे आस्थामखौ हरदो आं फानहैनोसै जाबाय आरो। तखननाखि फिसालाया बुंबाय, आफा आंनो आस्थामखौ गंसे हर आंबो गाननो जाबाय। ओहो नोंनो हरोब्ला आं माखौ फाननो माखौ बायफिननो, दा बेखायनो आङो नोंनो होथ'ला बाबा दे ओरै जाबाय आरो। बेनिफ्राय बे मा खालामासै, समबारु जौ फाग्लाया आस्थाम फाननो थाङासै आरो, आस्थाम फानो नालाय आस्थाम फाननो थांबाय आरो। खिन्थु जौआ गंसे लाबोनानै दोनखुमाफैखादों, माने दाहाय फैबा लोंफैनो आरोखि। जौआ गंसे गालांखोमाखाबाय बियो, जौखौ दोनखाबाय आरोखि। जौ जगालि नालाय जौखौ दोनफैखाबाय आरोखि बियो। दाना हिनजावा मा खालामबाय, फिसालायाबो गेलेनो थांबाय उन्दैफोरजों, आरो फिसाइयाबो जौ फाग्ला समबारु फाग्लाया बियो माने आस्थाम फाननो थांबाय आरो। आस्थाम फाननो थांबाय नालाय हिनजावा दिखार खालामबाय आरोखि, दिखार नांबाय। बे सानफ्रोमबो लोंनाय, खालि लोंनाय, माने हर थौब्लासो फैयो, एसेबां जौ गारनो थिनबाय होमब्लाबो जौखौनो गारा, जौखौनो नागारा। आच्चा आंबो दिनै मोनसे खायदा खालामनाय जाबाय आरो। दाना मा खालामबाय बियो, फिसाइ दोनखोमाफैनाय जौखौ एकदम फुरा बथलसेखौ लोंबाय आरोखि बियो। जौखौ लोंबाय, जौखौ लोंनानै ओरैबादि फ्लाट जाबाय, एकदम ओरैबादि गोबालाय खिलाय गोबालाय खिबायलाय गोबालाय जाबाय आरोखि बियो। हिनजावा गोबालाय खिलाय जाबाय नालाय, होमबा एकदम आयौ आयौ इंलिसनि होलाबायबाय, what you are what होनलाबायबाय आरोखि, एकदम हु हा हु होनलाबायबाय आरो। बेबायदि माने जौ फेनानै बियो एकदम माने हिनजावा माने वा हु हा होनलाबायबाय, माने बेबायदि जालाबायजोब्बाय आरोखि। तखननाखि फिखुनजोआ फैबाय, फिखुनजोआ फैनानै बुंफैबाय, हाबाब मा जाखो, मा जाखो बिहामजो, मा जाखो, हाबाब हाबाब मा जाखो नों बिहामजो, मानो गोबाखो, मानो खिखो, आयौ मा जाखो, मा जाखो जाफैबाय आरो। बिहामजोखौ एखेबारे मा जाखो, मा जाखो, हाबाब मोदाय अरबाय, मोदाय अरबाय, भुत अरबाय, भुत अरबाय, ओरैबायदि माने बिहामजोखौ आइखां बायखां होनबाय आरोखि। मा जाखो, मा जाखो, हाबाब फिसाइयाबो गैया, दाना आस्थाम फाननो थांदों, माला फैबावनांगौ जाखो ओरै जाबाय। ओमफ्राय बिमा बिखुनजोआ मा खालामबाय, हाखु दाखु एखेबारे फिसालानो फन हरबाय आरोखि। फिसालानो फन हरना बुंहरबाय, फैदो गोख्रै फैदो न'आव, एखेबारे माबा जाबाय, भुत हमबाय, साइना भुत हमदों, साइना भुत हमदों, उ आ उ आ उ आ होनदों, हासुबाय खिबाय, खारबो खारबो जाबाय आरोखि। अजा लाबोफाखादो, अजा लाबोफाखादो जाबाय। तखन नाखि फिसाया हजों आस्थाम फाननायखौ दोनथ'नानै एखेबारे मा खालामासै, अजा लाना फैयासै आरोखि। अजा लाबोफाबाय, ओजोंथ' अजा लाबोदों नालाय उ आ उ आ होनगासिनो दं। तखन नाखि अजा फैनानै नायफैबाय आरोखि। अजा फैनानै नायफैबा अजाया नायबाय, अजाया नायना बुंबाय, हाब बेथ' गिलु बालु गिदिर माने भुत हमदों, बे भुतआ देन्जार भुत, बे भुतखौ होखारनोब्ला 10,000 थाखा नांगौ होननानै फिसाइनाव बुंबाय आरोखि। 10,000 थाखा नांगौ ओरैबायदि जाबाय आरोखि। हाब 10,000 थाखा नांगौ, आं बबे जायगायाव मोननांगौ जालायखो, दे आं जेरैबाबो बोरमा मोसौ फाननानै आं हरगोन आरोखि, ओरैबायदि होननानै अजाखौ बुंबाय आरोखि। एसे समावनो सासे डाक्टार फैबाय आरोखि। डाक्टारा फैबाय, डाक्टारा फैनानै मा जादों, मा जादों नोंसिनि न'खराव, मा जादों नोंसिनि न'खराव एसे दावराव मा जादों जाबाय। हाब मा खालामबावनो डाक्टार बाबु, हनै आंना हिनजावा साइना भुत हमदों, उ आ होनदों, साइना भुत हमदों जाबाय आरोखि। साइना भुत हमदों, दा मा खालामबावनो होननानै र' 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 होनबाय आरो डाक्टारा, र' माबायदि साइना भुत हमदों आं नायनि जाबाय आरोखि। तखन नाखि डाक्टारा नायबाय, डाक्टारा नायबाय, खुगाव मोनामसुबाय, उदैयाव नायबाय, हा आरो खाथि सौखि सिङावबो जौ बथल नुबाय आरोखि। तखन नाखि डाक्टारा बुंबाय, हाब खोनासं समबार जौ फाग्ला, बे मानसियाथ' भुत हमाखै, बे मानसिया एखेबारे जौ सोलोंदों, जौ लोंनानैसो बियो बेबायदि जादों, बे खुनु भुत सुत गैया आरोखि होननानै। तखन नाखि बै अजाया जा रागा जोंबाय, मा बुंफैखो बे डाक्टारा, हा मा बुंफैखो बेयो, ओरैबायदि रागा जोंखुमाबाय आरोखि अजाया। तखन नाखि डाक्टारा बुंबाय, थां नोंसोरो बेनो गोखै फिथाइ लायदो, गोखै गोला लायनानै दौफै, दौफैबानो माने बेयो दानो गोबागारगोन आरो आराम मोनगोन, बे जौसो फेदों नै जौआनो नै जौ बथला होननानै। तखन नाखि फिसाया, हाब बिदिसो, आं दा मोनाव फैबा लोंफैनो होननानै बे जौखौ दोनखुमाफैदों, बे जौखौसो लोंखोमाजोब्बाय बियो, सि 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 सि, हाब बे मानो बिदि जौखौ लोंखो बियो, ओरै जाबाय आरो। तखन नाखि बे गोखै फिथाइखौ दौबाय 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 गोबागारबाय, आराम मोनबाय आरोखि। हाब नों आं दोनफैनाय जौखौ मानो लोङा जाबाय, मानो आं नोंखौ इसिबां फोसाबनो नागिरो, नोङो जौखौनो गाराबा, न'खराव मावनाय दांनायानो गैयाबा, नों बुंब्लाबो लायाबा, आंथ' जौखौ नोंबायदि लोंनांसिगोन, नों लोंब्ला नों जौआनो सानफ्रोमबो नों फेयोबा, नों जौखौनो हाजार हाजार गारनो थिनबाय, जौखौनो गाराबा नोङो जौखौनो गाराबा नोङो माने नों गारिखायनो आंबो माने जौखौ गाराखै आरोखि। दा बेखायनो नों गारबासो आं जौखौ गारगोन आरोखि, नों जौ गारबासो आंबो गारगोन, आरो नों गाराब्ला आंबो दिनैनिफ्राय लोंगोन ओरै होनबाय। तखन नाखि अजायाबो मा खालामबाय, माने गिनानैनो खारलांबाय आरोखि अजाया। हाब साला डाक्टार फैनानै आंखौ अन्नाय खालामबाय, 10,000 थाखा मोनबायमोन आं थानाय नंला, बाव थाब्ला दा दिगदारसो जागोन होननानै अजाया खारलांबाय आरो, खारलांबाय अजाया। तखन नाखि डाक्टारा बुंबाय, थां आंनो फैसा नाङा, नोंसोरो दिनैनिफ्राय जौ लोंलायोना लोंलाया नोंसिनि खोथासै होननानै। तखन नाखि फिसाया समबारु जौ फाग्लाया बुङासै, आङो दिनैनिफ्राय सत सत थिन सत जौ लोंला, माने हिनजावा आंखौ जौ गारजानो लुबैदोंमोन, आरो हिनजावा आंखौ जौ गारिनि थाखायनो आं बेबादि जादों, आरो आंनि न'खरा जौनि थाखायनो जेबो सोरजिनो हायाखिसै, जेबो धन दौलत खालामनो हायाखिसै, फिसालाखौबो लेखा फरायहोनो हायाखिसै, आरो दिनै आंखौ हिनजावा इसिबां जौ गारनो थिनब्लाबो गारियाव दिनै हिनजावाबो जौ फाग्लि जाबाय, सत सत थिन सत आं दिनैनिफ्राय जौ लोंला होननानै। समबारु जौ फाग्लाया समाय लायासै आरो। गोजोन्थों रायजोफोर, सल'आ बेनोसै, गोजोन्थों।